आंनि निउ बिजनेस सनाफोर लाजिनांगौ जेबो गैया थांनानै थानांगौआव लाजिनानै मा जानो सनाफोर बिमायानो लाजियाखैबा स' बिसोरनि थाखायनोथ' फिसाफोरनि थाखायनोथ' जोंनि संसार नङा होमबा दाखालि डिसेम्बराव थांनानै लोगो हमहैथारबाय आङो जानुवारिसिम थाबाय बेखौनो जि गोबाव जानाय गुड मर्निं सोनाफोर आंनि जबान नटिसन टमखौ फिन खेबसे बरलायबाय सोरबाय मा जिउ जिउ हगारनाय महरा सोनाफोरा ओमफ्राय दिनै मा एथ' गुफुर नुखो केमेराया अनदों आंखौ सबायबिमाखौ आरो लाखोमाबाय केमेरायासो लाखोमागासिनो सबायबिमायाथ' जिउ जिउखा नालाय एलेभेन सोनाफोर भिडिअसखौ फुरा इन्टारेस्टिं खालामदों कुइसन फुल नायलांबानो जाबाय आंबोथ' नोंथांमोननि जाय जाय भिडिअ हगारदों फुल नायखायो सोनाफोर नायलांबाय थाबानो जाबाय आंनिखौबो फुरायैहाय बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामलांदो ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामदो फुरा नायलांग्रोदो ओमफ्राय मोजां मोनाखैबा लास्टआव डिसलाइक मारनानै गालांदो ओमफ्राय मोजां मोनथारदोंबा शेयार खालामना होदो आरोना सोनाफोर स' नायलांबाय थादो फुंनि बायदियाथ' जोब्बाय सोनाफोर ओमफ्राय ओंख्रिया दिनै नै बिदि लाब्रा जालाबायगोन आरोना आंना नैयो रुनानै लाखाबाय मटरजों आलुखौ बेनिफ्राय नै दङ फुलकबि फान्थाव 1 सेकेन्ड दिनैबो मिरामिस आरोना सोनाफोर मालायफोरा 1 सेकेन्ड दिनैबो अमा बेदर होनोबा आंहा बिदिसो होननांसिगोन उफाय गैया नालायसो बाट आंनाबो ना गोरान दङ बाथोन जाबा जागोन जायाबा जायासै आरोना संना लागोनसै आङो ओमफ्राय ओरै बिथाङा हाबाफारि ओमफ्राय मानि टेबोला एथ' लेथेबाय बाबा एक साइड दोननानै फराय मोजाङै दे आं ओंख्रिबो संगासिनो बिथिंजाय दिनैथ' गोथार बाथौ साननि थाखाय स्कुलाव बन्द नालाय सोनाफोरथ' स्कुल गैयाबा जों थाबबो सिखारनाय जाया ओमफ्राय ओंखायनो फरायनायफ्राबो लेट जायो आरोना स' 10ता जालायनोसै जोबनो हागाय जोंनि खामानिफ्रा स' मावनानै लानोसै फटाफट सानै मानसिया लामाथिं सान्दुंथिं बेरायहैलायबाय आरोना सान्दुङा दिनै एसे थाबनो ओंखारबाय ओमफ्राय मैयानि दिना सोर सोरना बोरै बोरै थांखो आंहाथ' बांद्राय मोजां थाङासै फिसाजो लोमजानायनि खोथा आरो हरावबो बारा सुग उन्दुनो मोनासै सोनाफोर स' सोर सोरना बोरै बोरै थांखो अब्लाबो आंबो बेलासियाव दुगैनानैबाबो साथि बाथि लागायदों आरोना खालामदों मालाय मानसिफ्रा लामा लामायावबो साथि लागायदों आरो मा होनो बे साथिजों मालाय राम नाम लिरदों बाट आं बेबायदि खालामलायासै उन्दैनाबो देहाया सुग गैयामोन नालाय सोनाफोर आं ओरैनो जास्ट गोसोजों लिरबाय आरो राम नाम गोसोजों लिरबाय माथो होनबावनो ना साथिजों लिरनो हायासै नालाय गोसोजों लिरबाय होननांसिगोन ओमफ्राय आलारि बाथि फोजोंबाय आं बेजोंनो मैयानि दिना आंना बिदाय हरबाय आरोना बाट गामिफ्राव थायोबा बा उन्दैफ्रा देहाफ्रा मोजांबा ज' बुहुद आंबो मन्दिर सन्दिराव थांगौमोन बा जेराव जयग' थैग' होदों बेफोराव जोंबो जयेन जाहैनो हागौमोन ओमफ्राय डक्टरनिफ्राय बे बाजार खालामनानै फैनाय समावहाय रेल गेटआव खेचरि संनाय नुबोदोंमोन नुबोनायालाय ओमफ्राय जानो थिनदोंमोनबो जिरायनानैहाय बाट उन्दै लोमजानाय आरो आंना आखाइया थफ्ला थफ्लि ना स' आं जाबोआसै आरोना सोनाफोर ओमफ्राय आं खेचरिनि बिराद लभिया मन्दिरनि खेचरि संनाय होनबाथाय आं ओरैबादि मोजां मोनो माने मानसि बुरजानि खेचरि संनाया जा गोथाव जायोना सोनाफोर सोर खेचरि गोथाव मोनो खिन्थाहर आं हले बिराद गोथाव मोनबाय हारसिंबो संजानो हायो बाट हारसिं संजानायनिख्रुइ मानसि बुरजानि संनाया टेस्टिसिन जायो मजेदारसिन जायो गोसोखांबोबाय थादों आङो ओमफ्राय देहा सुगबाथ' उन्दैया खाथि खालानि मन्दिरफ्राव फाग्ला बाबा मन्दिरफ्राव थांनानै खेचरि जाहैथारगौमोन आं सोनाफोर बाट थाङासै जेरावबो न'आवनो बिदाय हरबाय आरोना राम नाम खुगायाव लानानैहाय गान खनै खनैहाय ना मा होनो मानो एसेबां मोजां मोनो नोंखौ सोरखौ बोरायखौ आरो रावबो गैया एक्सट्रा मोजां मोनो रावबो गैया फैयाखै हे सोर फैयाखै फैगोन र' बैसो गोदान हाबखाबायना मेला सुथि दङ फैसिगोन आरो र' माला फैयो नुलांबाय थाखागोन ना आंलाय आरो देखायलांबाय थाखायोना दिन बा दिन सामब्राम गुफुरल'सो एसे देनानै होनोसै दाखालि डिसेम्बराव थांनानै लोगो हमहैथारबाय आङो जानुवारिसिम थाबाय बेखौनो जि गोबाव जानाय बायदि मोनबाय आं सोनाफोर ओंखाम संनानै जानोबाबो आंना बोरायखौसो मोथो गोसोखाङो बे फैबाथाय फाला बदल संजानो मोनोना आरो गोदान गोदान आइटेम संनानै होयो बियो साहि पनिर चिकेन ग्रेभि माबा माबि एकदम करि आरि बिराद संनानै जाहैयो आरोना ओमफ्राय संनानै जाहैयो माने आंनोबो खिन्थायो ओमफ्राय आंबो संफाबाय रेडि खालामनायाथ' बुहुद नांगौ दा काजु खाजा बायदि बायदि ब्ला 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 एकदम स' सानैजों ज' संनानै जायो आरोना सोनाफोरजोंनो ओमफ्राय फैबाथाय बेफोरबायदि आइटेमखौ लाबोलाबाय थानोसै आङो संनाय खावनाय भिडिअखौ बिथांखौबो आरोना आरो खेचरिफोरखौथ' जि गोथाव संखायो कुकाराव संबाबो गोथाव जायो बेना सारायाव संबाबो गोथाव जायो बेना स' गोसोखांनाय फैयो आरोना सोनाफोर ओमफ्राय माथो खालामनो गोसोखांबा बहाथो मोननो आरो लोगो हमनानै फैनानै बारा गोबाव जायाखै अब्लाबो साननानै नाय नोंसोर जेब्लायबो ज' थाबाय थाग्रा बोराय बुरै ज' थाबाय थाग्रा न'आव एसे गुबदा गुबदि नांलायनानै आरोना ज' थाबाय थानो मोनग्राफ्रा साननानै नायलाय एसे मास मोनसे मास मोननै बेसेबांल' साननानै नाय आरोना मादि मोनो बेनिफ्रायहाय आलादा थानायखौ साननानै नाय आरोना आरो जोंनाथ' आरो माथोबाव 5 मास 6 मास 7 मास गाहाम थानांगौ आरोना सोनाफोरजोंनो स' जेबो नङा सिटुवेसना जेब्ला नोंनाव फैगोन अब्ला थानो हाखायो आरो थायाबालाय माथो उफायबाव स'
सरखारनि गुन्दै जाग्रा माथो खालामनानै जानो नोंलाय दाउ अमा फिसिनानै जानोबोथ' रोंखानाय नङा रोंगोन रोंनाया देनां फिसिनानै जागोन आरोना सोनाबफोर जेबो नङा संनाय खावनायजों लोगोसे नोंथांमोनजों एसे सावरायबाय आरोना गोसोनि खोथाफोरखौबो सोरजोंथो सावरायनो बोरायजोंबो गासिबो एलुला सावरायजोबनो हायाना बेनिफ्राय बावला फैगोन फैनाया गोदान बोसोरनि सुटि फैसिगोन जोंहाबो बारा टेनसन गैया सोनाबफोर नुनो मोनगोन बिथांखौबो बुद्रुबाबो लाबोगोन आङो दाख्लैथ' जेने थेने खनसे खननैल' लाबोनो हादों ओमफ्राय एबार लाबोगोन गोबाव सम थागोन ना बेयावनो फैबाथाय एबार आरो माथो खालामनो दाख्लैनि बायदि 9 दिन 10 दिन ओमफ्राय डिउटि टाइम बिदि नङाना आधा टाइम डिउटि आधा टाइम जोंजों थानाय बिदि नङाना सोनाबफोर एबारनाथ' सुटि फैबाथ' फुल टाइम जोंजोंनोसै ना मा होनो स' गवा बियो सोनाबफोर मोनबाय नालाय आरो माथो सोनाबफोर नै फिसाजोनो दौनोसै आङो आसोलाबो जाग्रोखाबाय आं र' दसे उनाव जानोसै जाथानसैनो आहा मालाय सोरखौसो नेबाव जाना लानोसै नै ना बाथोन एसे देबाय जेबो गैया बेनो ओंख्रि जाखांबाय सोनाबफोर हाखा हुखा ओमफ्राय बे गथ'आ दावदै सावदै एवजालायबावबाय आरोना नै ओमफ्राय ना गोराना एवखानायानो फुदुंलायबावबाय ओइ नाहरलाय माथो रोंनानै जारलासो जाथारबाय बेजोंहाय थाथोंहाय एसे हारसिं रोंनांगौ जायो एसे डिउटिखौ होनांगौ आरोना गेस टेस्टनि खोथा दं नालाय एवजायो गावनो मेगिबो एवजायो दाना दावदैयाथ' एवजाबाय थायोआनो दा मा होनो नोंथां ओमफ्राय जाखांनानैसो दुगैसैनो फरायखांनाय लोगो लोगो साइकेल सालायनो खारलांबाय दुगैनो मोनाखै नों ओंखाम जादो आं जि सुनो ओमफ्राय नों दुगैदो आंनि निउ बिजनेस सोनाबफोर लाजिनांगौ जेबो गैया थांनानै थानांगौआव दा नोंहा सोनाबफोर उननि समावबो बे आंनि बिजनेस आरोना आंना प्लेनिंआ बेनो माने मा फिसाफोर देरखांजोब्बाथ' आंना बिदि खेलें थानाय नङाना आं बेफोर प्लेनिंखौ लागोन ओरैनो आं क'क्राझाराव साब्रै साबा आइजोफोरखौ नुखाबाय पिलपिलि सालायनाय स' नो टेनसन सोनाबफोर आंना प्लेनिंआ मोननै जानानै दङ मोनसे आंना दखान होनाय फिसा फिसौ फास्ट फुडनि ओमफ्राय मोनसेया बे आरोना स' अबेखौ मावनाय जायो मावगोन आरो आं खुनु लाजिनांगौ गैया बोरायाबो रिटायार फैबा गावखौबो खामानि आरो बेहा माबा मोनसे मावनानै जानांगोन ना बेनिफ्राय फिसाफ्रा कलेज फरायबा हेफाजाब मोनगोन ना बेबायदि सालायनानै आइजोफोरा जोंना बर' आइजोफोरा बायदि बायदि मावनानै फिसाफोरखौ फोरोङो आंहाथ' माने अभाबनि थाखाय नङाबाबो आं माबा मोनसे नङा मोनसे मावनो माने गोसो गोरा जानानै मावगोन आरो सोनाबफोर स' नोंथांमोना नुलांबाय थागोन अनसायलांबाय थायोबाथ' इउटुबखौबो आं लांफाबाय थागोन ना फुरा जिबनाव मा जालाङो देखायलांबाय थागोन आरोना सोनाबफोर आङो आंनि बे टारगेटखौ आं दानो शेयार खालामा होमबा दिनै फिलफिलियाव थाग थिग गथ'आ खेलेखेजों खालामबाय ना लामा ससेयाव फिलफिलिखौनो लाखिनो हाया स' आं नोंथांमोनजों बाथ्राखौ दिनैनो शेयार खालामबाय आरोना बे आंनि आवगोलनिफ्रायनो गोसोआव उजिखानाय बाथ्रासो आरोना सोनाबफोर स' जाफुंहोनो आं फुरा नाजागोन मोनायाव सलायला बारा हरना गुना सलायला हिन्जाव मानसि नालाय लिमिटनि सानाव सलायनोसै होखावनोसै स्कुलनि गथ'फोर बिदिनो टाइमाव अबेबा थांनाय बेफोरखौ ज' खालामसै ओमफ्राय रोगानोसै आरो माथो जाखो ना दिननि खामाय दिननि जानाय ओंखारबाबोथ' फिसाफोरनि फरायनायाव हेफाजाब मोनहैयो ना मा होनो बेखार मानो थानो फिलफिलियाव जिरायनाय आबां जाबां बखिलाबायदो सानो आं सोनाबफोर बे आंनि सिगांनिफ्राय गोसो सिङाव उजिखानाय टारगेटखासो स' ओंखायनो दिनै शेयार खालामबाय आङो कलेजाव फरायबाथाय ओमफ्राय आंना फिसाफ्रा लाजिलायसिगोन नामा आं बिदि सलायबाथाय लाजिनानै मा जानो सोनाबफोर बिमायानो लाजियाखैबा स' बिसोरनि थाखायनोथ' फिसाफोरनि थाखायनोथ' जोंनि संसार नङा होमबा स' लाजिबाथाय फाथासोगोन गावबागाव खामाय गावबागाव फरायगोन आं लाजियाखैबा सुब साबथा फिलफिलियाव गाखो कलेजाव दोनहैगोन गथ'फोरखौ स्कुटि बायदोंसोथ' फिलफिलियाबो स' गेद्दा गेद्दि बेलेन्स लानायाल' आलादा जायो थ' बेखौ प्रेक्टिस खालामबानो मेनटेन जालांखागोन एसेयावनो ओमफ्राय नैबेयाव खाथियाव बैग्रि बिफां दं नालाय सोनाबफोर मालाय मानसिफ्रा बैग्रि जानाय खाजि साखाव जानो देखायगासिनो आंबो एसे हाननानै जानोसै सोंनानैसो जागोन आरो ना सोनाबफोर गोबां खोथा सावरायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आङो सोरबाफोर बाराद्राय अभार एक्टिं बाराद्राय बुंनाय मोनदोंबा माफ खालामदो आङो बिदिनोखा आरो बे आंनि टारगेटखा ओंखायनो बेफोरखौनो शेयार खालामबाय आरो आं दैलि मा जालांदों बेखौसो शेयार खालामखायो नालाय सोनाबफोर स' गाज्रि मोननो नांला जायफोरा फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर हरबाय आङो सोनाबफोर थेंक इउ स' माच